Oh. आंबो नैयो फिसाला टिउसन लायो नैबे खाथियाव नैबे नंखायनो बेयाव বেলি থাকোতে দি পেলাই গুচি যাম সোনকালে বেলি থাকোতে দি পেলাই গুচি যাম खुलुमबाय गाइसमोन दसे नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै दसे नुजाथि फैलायबाय लाइभआव दालाय सोर सोर दङ एसे रायज्लायहरदो अननानै आरो जायफोर लाइक होआखै लाइक होना होदो अननानै एसे बुजिनायबो जादोंलै ओंखायनो बिदि मा सादों आं सारिथाबाथाय मोनाबाय अफिसखौ दाबो जवाखै नामा या गाबोनसो रायज्लायसै जोंना गामियाव दे कमेन्ट हरदो अननानै सोर सोर दं
कमेन्ट हरद' सोर सोर दङ माथो सेरा हाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय सेरा आप कहाँ से हो थोड़ा फोन बता दीजिए सेरा मेरे साथ है क्या? अच्छा यूए Mak pas na san sendiri. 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 एबार क्लास 10आव Oh. एबार मेट्रिक होगोन आरोखि Finalni daw lagi. औ I am Indian no China no this one Brahma Mandir Ekstra tinggi nama dia. Ini na mobil. ha Ekstra tinggi nama. बे आं बेखौ हरबाय थादों the house same like China yes same to same China's Mandir and Brahma Mandir same to same इंडियन कॉमेडी कैसा हो भाई इंडियन कॉमेडी हमको खांसी आ रहा है इसलिए मैं इसको ढक के रखा है
लाइक कीजिए भाई। तो मर जा, तू मर जा। क्यों क्यों मर जाऊं भाई, काय के लिए? मारने के लिए बोल रहा है हमको। कैसे मारूं, खासी होके? क्या बात बोलता है यार। लाइक दीजिए भाई, लाइक दीजिए। कौन है थोड़ा कमेंट कीजिए हमको। सोर सोर दं अन्नानै कमेन्ट हरदो, बयखौबो खावलायहरनाय थाबाय। CCTV जानानैल' थानांला। सहिद बसुमतारी, मा माइरं जाखो आदा अन्नानै खोन्था। माइरङाथ' दहाय फुङावनो मोनजाबायलै, दहायनो मोनजादों आरोखि। दहाय फुङावनो जाखांबाय आङो। दहाय फुङावनो जादों। फुङावथ' बारा मोजां जाया, जानाय जायासै। दाहाय जाफिनबावसै। ओरैनोथ' फुंनि माबासोआव जायो। 8था जाबाथ' गथ'फोरजों समान समान जाखायो। स्कुल कलेजाव थाङो नालाय गथ'फ्रा, बिसोरजों समान समान जाफायो। उफाय गैया बिदि आरो। ओरैनोथ' माबामोन फुङाव जानाया, आलुजों दाउदै बिदि आरोखि। आलुखौ माबा खालामबाय एकदमबारे, आलु गोदानसो दे, आलु गोदानखौ एकदमबारे अनला बायदि खालामदों। अनला बायदि खालामनानै दाउदै दैसे दैसे होदों आरोखि बेयाव। रुमाव भाराबो थायो नालाय आंनाव, बिसोरनोबो जानायखौ बेजोंनो होफाजोब्बाय आरोखि। आं भाराबो होयो नालाय, रुम भाराबो होयो। बेयाव माबाफाबाय आरो मोनजाफाबाय। उफाय गैया स्टुडेन्टफोरजों। ओमफ्राय नोंहालाय माथो मोनजाबोखो? एसे गाराङा माबा जादोंलै, गगा मोनदों। गगा मोननाया गुजुदों आरोखि। गगा मोनदों बोथोर सोलायनायनि थाखाय जादों। हथात माने बोथोरा सोलायदों नालाय साननैसो।
आंनिया उदालगुरि टाउन खाथियावनो आरोखि बे आं दा दंफैयो दा उदालगुरिनि डिसि कर्ट खाथियावनो डिसि कर्ट खाथियाव नैबे ब्रह्म मन्दिर दङ नैबे नुदोंना नैबे उदालगुरि डिसि कर्ट खाथियावनो नैबे माबा दं आरोखि ब्रह्म मन्दिर दा बेलासियाव माबा होगोन जैग' होगोन नालाय दसे ओरैनो आंना फिसालायाबो माबा लागासिनो दं बेयाव खाथियावनो टिउसनबो लागासिनो दं माने फिसालाया मेट्रिक केन्डिडेट दा बेखौ नेथावथावनो बे मन्दिराव दसे जिरायना दंथ'यो आरोखि सम सम बिदिनो नेफैनांगौ जाखायो माने दा थाब मोनायो नालाय ओमफ्राय फिसालाखौबो बिदिनो बेयाव दोनफैथावथावनो माने जिरायफैयो आरोखि आं बिदि आरो ओमफ्राय नोंनाबा बहामोन नोंनियाबा उदालगुरि टाउन खाथियावनो आंना गामिया माइदांगुरि होननाय गामियाव उदालगुरि टाउननिफ्राय एसे खाथि नांजाबनाय आरो टाउननिफ्राय बिदि आंनिया माइरङा जोगोनारजों ना बा बरिया जा अखा गैयैखाय जोगोनारफ्रा गोदै जाजोबथारदोंलै তাৰপিছত বাবা এনেইতো খবৰ চবৰবিলাক ভাল অঁ দে অঁ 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 হয় ঠিকে আছে কিবা এটা কৰিতো খাবই লাগিব হয় বলক हा बेंगलनिफ्राय फैनानै आंनाव हाबैबाय औ दिनै सावथाल माबा बेंगलाव इसोराव ओंखारदों बाइबेल लानानै फैदों बाइबेल लाना फैदों बाइबेल लानानै इसोराव अनबाय इसोरा फैथारसिगौ दिसिम 1.5 मासल'सै इसोरा जाहोगासिनो दं बिरबोगासिनो अननायासो इसोरा अनगासिनो दं ओरै होनैबाय बेनिखायनो दान होनांगौ रैखाथि इसोरनि फिसाया जों सानैल' ओरै जाहैबाय आइदै सासेया थैबायनो गावजों गाव सासेल'सै नंगौ नामाब्रा होनना बुंदों बर' गोरोंथारसो नामा मानसियालाय बर' गोरोंथारमोन नामा बर'खा ए बर'खा ए हा माथो बेंगलाव इसिबां इसोर दंबा आसामाव फैखो बेंगलि खृष्टानखौ लांग्रो सोरगोआव नों बेलथाय खारनायखौ मिथिखाथारबायबा औ आंनो खोन्थाफैनो मा मुलाम्फा जागोन बे थैजोबा होमबा औ नोङो 1.5 मासल'सैबा बिदि 1.5 मासआनो बारासो नांगौदां बे खिथा बेंगलाव खिथा सोरगोआव लांनांगौ आसामनि मानसिखौ मा नांजोबगौ होनलाय औ नों अबेनिलै बाबु नों अबेनि वेस्ट बेंगलनि सान्थालानि रां आदसा आं मावालासिनो मोजां दाउआ जाहोदों इसोरा फैसिगोन आंखौ लेंहरदों आं थाङाखै बावले हा मानो थाङाखैलाय नों बेखौ मिथिगौ थांनाय थाङैखौ इसोर लेंहरनायखौ बोरायबा खोन्थायो खुगाजों होननांगौ जों बोरायब्ला सम्पद नाङा सेंग्राफोरनोसो जेबो होना बिदिखौ दा जों बोरायबाय आंहालाय माथो थांखासिगोन नै समा जाबाय बेनि इसोर लेंहरनाय मा जेबो बिजिरनो नागिरथारा नोंलाय आदसा सिरि थाबाय बे नंगौना बाइबेलाव बाइबेलखौलाय जोंनो मा नांगौ जोंनावबो बिदिनो बाइबेल दङ बे धोरोम लेखा मारै स्कुलाव फरायनाय लेखा सिखाव दाखाव होननाय दंना गैया मालाय गयनाय दाखान होननाय दंना मास्टार भालखि पढ़िबा होननाय दंना गैया তুমি ডাঙৰ মানুহ হ'লে সকলোৰে লগত এই हाबा फाबै होननाय दंना गैया बेलाय धोरोम बिजाब नङा नों बेखौ रोंनासो बाइबेल फरायदों मानसि जाम्बाफ्रा दाउसेन बादि आङो नों दाउसेननि जानायखौ नुदों नों जाम्बाखायसो नुवाखै खिन्थु आं नुदोंलै बेसेबां खस्थ' मोजां सोरां मोजां सोरां माइरं गरसेनि थाखाय ओरै नायलाय ओरै नायलाय दुनियाखौ बिरै बिरै एरै एरै जादों नै खोरखौ हरदों नायदों बे खर्मफ्रा बेहा नों ओरै मोनजाखै बेंगलनिफ्राय फैनाया बे नोंनि खर्म आंनाव हाबबाय आं दै जासिदोंमोन बे नोंनि खर्मफोर मा बुजियालै नोङो थांदोलै थांदो होनना बुंहरदों थांदो नों गोख्रै होननानै सिन्दारि लालायनाय आरो आंनाव बिदि दाफ्लां होननानै नोंसोर बादिनो दुस्थ' न'खर सोखावग्रा
खालामग्रा समाजजों बोखावग्रा मा दरखार नांगौलै नोंहा औ इसोर बबावथाय गुबुन जाथिया मिथिया नामा उम बिसोर बिदिनो गिदिं गिदिं खालामग्रा दल दामबावगोनसो हायोब्ला दल दामनो टां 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 बे माबा दल फिसाया बे फाग्लाफ्रा बिसोरो सिएनए मिसन सुबिदा दाहोखा खालि बे इसोरा मिथिगौ इसोरा फैसिगौ लेंहरदोंसै हाबनांदोंसै बेल' जेबो सनालि जांख्लायाव गाखोनोसै सना जांख्लायाव गाखोनोसै बे 1.5 मासखौ जोमसै बुरबुर नंगौ नामा बे दुनिया जोमसै दा नोंसोर थांग्रोदो नोंसोरनि बेंगलि खृष्टानखौ लानानै सोरगोआव फैनोसैब्रा ओमफ्रायसो आसामखौ लाङो ना मालाङो साफा साफा लांजोबगोन ना जयै लांजोबगोन मा दस्रा खालामनो नांजाबाय दं नोंना जारलासो जागासिनो दं जाथियासो बियो औ खुलुमबाय सोरां आं नै नोंसोरजों रायज्लायनो समखौ मोनलायाखै मोजां दङ आङो मोजां दंबो होनजाला आं एसे गुजुनाय मोन्दों माने एसे गुजुनाय काय को इतना फोन आता है इसी दाम ओमफ्राय नोंहा ओमफ्राय दाखालि प्रब्लेमफ्रा सल्भ जाजोब्बाय नोंनिया माबाया सोरां नोंना दाखालिनि माबाफ्रा सल्भ जागोन जायाखै होनदां दाखालिनि खोन्थाहरनाय केसफ्रा सुहित बे मन्दिराव ब्लक लाखांबाय आं ब्लक लाखांबाय ने थेंकिउ गोजोननाय थाबाय लाखांबायबाथ' बे डिस्ट्रिक्टनिखासो नालाय ओंखायनो मोनथिखागोन डिस्ट्रिक्टनि मन्दिरसो बियो र' बे जैग' हैफानि दसे सम दसे जैग' हैफानोसै दसे ओम सदगुरु जोंनाव जेबो थायालै बेयाव मन्दिराव मोनथिखासिगौ जोंनाव जेबो थाया मुरथिबो थाया जेबो थाया जों जेबो गैया माथ्र माबा जैग' होनायनिल' माबा थायो जोंनाव जेबो थाखाया जोंनियाव होनदां माबा मुरथिफोर माबा माबि बेफोरबो थाया होनना बुंदां आंजों थाफादो नै आं जैग' होनायखौबो माबा खालामफाना होनोसै गाइसमोन नायफालांदोलै बेखौनो औ आं लाइभ होबाय नै मन्दिराव दंफैयो आं नायफालांबाय थादोलै अननानै गोथाव जायाखैदांलै बियो जोंना बे ब्रह्म मन्दिर दे बियो उदालगुरिनि डिस्ट्रिक्टनि ब्रह्म मन्दिर आरोखि बियो माबा खाथियावनो दं उदालगुरि बे कर्ट खाथियावनो बियो कर्ट खाथियावनो उदालगुरि कर्ट खाथियाव आदै मा मन्दिर बेयो जाहैबाय ब्रह्म मन्दिर फिसालायाबो बे खाथियावनो मन्दिर खाथियावनो माबायो दे आदै
जोंना पुलिसियारि जेबो नङा मानसिनाव धर्मल'सो थानांगौ जेबो खोथा गैया जिखिनि जाया धर्मल' थानांगौ मानसिया बोरलिबो थानांगोन सोरबा बाथौ थानांगोन सोरबा बेलेग बेलेगबो थानांगोन मानसिया 12 मिसल थानांगौ आदै नोंनि फन नाम्बारखौ हरफिनब्ला मोजां जागौमोन खोमा आदै आं दाखालि होनायालाय लाफिनबानो जाबाय दे लाफिनबानो जाबाय 9997 जादोंना जायाखै दंना गैया आदै হৈছে থেংক ইউ হ'ব দে হ'ব যাই আছোঁ
मा जादों माने बेयाव जोंहा माबा जैग' जागासिनो दं। हा ए लाइभआव दंबाय थायो आं दा लाइभआव दंबाय थाथारो एकदमबारे नुगासिनो दं आरो दानि आंखौ एकदमबारे आमेरिकानिफ्राय नालाय सांघातिक बुस्थु नायलाय बेफोरबायदि रावखौ बानायनो हानाय मानसि मा बेखौनो प्रथम नांगौ एबा मुलुग बिबार माया दाबो जोबथ'वाखैनो नै खामानिया हा 1 घन्टा आरो आधा घन्टा जिरायबावनोसै सोरो नैबे बे ड्रेन खाथिना बे माबाया औ ज' लादों
सानसे बाद सानसे एबार मेट्रिक केन्डिडेट औ औ मा लायो बेलाय बेयाव मेथ्सजों साइन्सजों लायो बे गथ'आ मेथ्सखौ होनो हायोब्ला गपाल सेट्रि औ बेजोंबो लाखांखाबाय बियो सिगाङाव मोजां आरो सासे लाबावो आंनि बे दखान खाथियावनो आरो लाबावो सासे हारसा दंबावो देखा बे सिगाङाव सेक्रेटआव मास्टारमोन बियो निटुल देखा बेजों लायो बेबो एखेखौनो मेथ्स साइन्सखौनो लायो दा बेनिफ्राय गखांना बेनो हैफिनबावगोन एखे बुस्थुखौनो मेट्रिकखौथ' मोजां पास खालामथारनांगोन पासल'जोंथ' जायाना फेब्रुवारि 12 तारिख 10 तारिखनिफ्रायनो औ गैथ'ला माबायाबो हायार सेकेन्डारियाबो एखेयानो गोलैबाय फिसाजोआबो हायार सेकेन्डारि दं औ सासे दं सासे हायार सेकेन्डारि सासे मेट्रिक आर्टससो नैबे सत्संग मन्दिर खाथिना नैबेयाव मोनसे मा दङ प्राइभेट कलेज दङ प्रिमियार होनो बेयाव नङा बे नङा बेयो जाहैबाय बिनियाथ' माधबनियावथ' दा बायबायखौनो होनजायो गावनि बिल्डिंआव दंमोन बियो बे एक्सपायारमोन बे बै महनपुरजों थांबाय दा नैबे सावखाथिनि सासे मोजां गथ' माबा दा नैबे प्रिमियारखौ औ ओमफ्राय जिदौ माबा लायफैगासिनो कलेजाव बे मोननै क्लास रोंलांबानो मेट्रिक कर्सखौ बारबानो मानसिया परिबर्तन जाखायो मोजां मानसिब्ला एफा मोजां मानसियानो गाज्रि जाहैयो बे संग मोनहैनायनि खोथा एगजामपोल होनो हायो जोङो बोसोरसे खालि गोबावसै आरोखि जोङो मेट्रिक होबाय गथ' नङा आरोखि बे मोनसे स्टेन्ड खालामनाय थानाय थुङै बे हायार सेकेन्डारियाव गाज्रि आं जे स्टेन्ड खालामदों औ ओरैबायदि भाबा दं बेहा दुगाया औ बे माने आंदि बैयावनो स्टेन्ड खालामदोंबा आं बेयावथ' बहुद आरो माने बिमा बिफायाबो बेखौनो माबा लाबाय बे माबा गाज्रि जाहैदों आरोखि ओमफ्राय सानना नायदों दुगा दुथावा आरो गथ'आ मा लिरदों बिमा बिफाया दुगा दुनो नाङा गथ'आसो लिरदों ना नैबे जोङो डाइरेक्ट बुंनो हायो जोंनि बिसिटि पार्टिखौनो जोंनि एखे मावो इरिगेसन मावो साराखौ ओरैबादि बाख्नायो आरो बिराद बाख्नायो स्टेन्ड खालामगोन औ बे आरो स्टेन्ड खालामगोन फरिखा होखांनायनि उनाव आरोखि जुदि माबाफ्रा सोंफैयोब्ला मा बुंगोन ओरै बुंखाजोबबाय आरो बियो ओरैबायदि बुंगोन बेफोर माबाफोर लिरदों फिसालाया बिफा बिमाफ्रा मा मिथिगौ बेनोथ' जाबाय मोजां ना मा लिरदों मा लिराखै सानदोंमोन बेनाबो आसा बिदि बारगे माबा माबानाङा बेसेबांसिम थांनाङा आरो माबा लादोंमोन ना औ माने फिसाजोखौ नाम्बार होनो जायगा गैला ओरैबायदि बुङो नाम्बार होनो जायगा गैला डाइलगखौथ' अयथासार होखायो गावनो ओरैबायदि मोजां फोरोंबाय
ज' जिगाबाव खाफैखानो हामोन नोङो ओमफ्राय बे औ फिसालाखौ मोसौलायनि मोसौलायनि ए बेरायनो थांदों सानसे कलेजाव बिदिनो सेवबाय थायो बावगारनानै बेरायनो खायसे मानसि बालायदों मा लायदों थि मा मिथियो सेंग्रा ओमफ्राय बिल्डिंआ माब्लानिफ्राय स्टार्ट खालामगोन बाबा बेयो ए टेन्डार जाथ'वाखै औ औ कचिं क्लास माबा क्लास लानायनि थाखाय बेबस्था जाथोंसैब्रा बे बिल्डिंआ जायोबाथ' बे जायोब्लाना बिराद मानसि फैगोन बेवहाय खारन साउन्ड प्रुफ जागोन ना साउन्ड प्रुफ जागोन आरो थानाय मानायबो बेयावनो जाखाजोब्बाय दा दस्राबो माने बेखौ लाफैगोन आरोखि दा नै कलेजाव थाङो साउन्डआ थिग नङानो साउन्डआ थिग नङानो कलेजना एकदमबारे गोम गोमायनो मोजां नङा क्लास लाबाय थानोसै जों जानोसै जोंबो बेयाव बिल्डिंआ मोजां जायोबा खिन्थु लागोन मानसिफ्रा आरो एसि रुम जाबाय नालाय आरो गरम बोथोरफ्राव माबा मोनसे माबा जायोबाथाय डाइरेक्ट खारबोखागोन आरो नायनि मा जायो जों थासान्दियाव मा जायो जों थासान्दियाव मा जायो जागोन वालखौ होजोब्बाय माथो ए बियो आरो बेसिम थांबावगोन आरो बिथ' बै सम थांबाय होनबा थांनाय एसे दंबावो आरो एसेल'सैना दरजा ग्रिल होथेबाबो जाबाय बियो आरो एसे बुरजा ग्रिल होथेनो हानो नोङो एसे गुवारानो एसे गुसेबा होनो दरजाखौबो ग्रिलखौ होथेगौलाय गिदिं गिदा 100 फुट हमना ला नोङो 100 फुट जाया जानाया 100 फुट जाया 50 60 जायो बाजारनिफ्राय दासो फैदों नोंथांमोनलाय नाया फैखाया नामा बेलाय फैयोमोनलाय बिसोरसो फैनांगौमोन आं ओरैनो हेफाजाब होफैबाय हा सिगाङावथ' फैयोमोन माथो फैयोब्रा दाबो दामाने माइ बिगाबा दं बेखौ थिखांजोबब्ला औ जोंखौथ' नुदों माबा नाया हनै बेबादिबा रावखौनो नाङालै आंनो नै दाबादिबा फै लागा फैदो दुंब्रुद ब्लदथां नैबेखौ बेखौबोथ' फोजौनांसिगोन वाला बे वालखौथ' जों ग्रिल होनो सानदों फ्रन्टनिथ' बेखौ ग्रिल होनोसै आरोखि माने बे खान्दा जायाखै दालाय गाहाया जायाखै वाला गाहाय जायाखै गाहायखा ओमफ्राय बे सायाव वाल माबा होनसै ग्रिल आच्छा जागोन दे खम सम फ्रन्टनि थारनो गाहाय माबानो सिगांनि नालाय बैजों समान जागोन होनबाबो नायथावना ग्रिल जानांगोन आरोखि नायथावनाथ' बहाथो नायथावै खालामनो मोजां नुगोन ग्रिल होयोबा ओमफ्राय गेटआसो माब्ला जागोन गेटआ ओमफ्राय बेयो मा होनखो गेटनियालाय औ सिरि जाथारबाय नामा एबार न' गंसे थांथारब्रा बेबो मामुलि नङालाय न' गंसे थांथारो गोग्गोम न'नि गोग्गोम न' गंसे थांथारो बेहा बे माबा जाखांबा जानोबाथ' बेखौ खालामनाया मोजां बियो औ एबारथ' केन्डिडेट जानायनि मस्लाबो नांगोन दा गुसुंबा रोंगोना रोङाखै औ बेयो मोनसे एसे गोबाव NGO थानाय थागोन मानो थाया जानो ओंखारखाङाखै नामा बेलाय ओंखारखाङाखै नामा बेलाय दासा बे दा थांनो गलाङाब्रा बियो ए थांखाया फैब्रबनो हालेवना नों बायदि बिदिनो बुंना होनांगोन 7थासिमा फुरा फाक्का बियो दे थांदो आं दंबाय थाबावो बेजोंनो थाबाय थागोन आं 8थासिम थाङोबा मानसि फैब्रबना एखमबा आंना जोबाखै नालाय दायथ'आनो
हा ए फन दंखायो आखायावनो आखायाव फन दंखायो आयौ आदै नोंजों रायज्लायनो मोनाखैलै रायज्लायनो मोनाखैमोन आदै नोंजों दसे फुजा होबायलै आदै दसे फुजा होबाय फुजायाबो जोब्बाय दसेनो जोबो जोंना बारा माबा नाङा जेबो नङा जेबो नङा आदै दास बाबा दास फुटबागल थेंक इउ दसे सम आंनि लाइफआव बयबो हेफाजाब होफैनायनि थाखाय आदै बन्द' खालामनाय जाबाय आङो दै 1 घन्टा फुरा जाथोंसै दसे 30 सेकेन्ड फुरा 1 घन्टा जास्राथोंसै